बिथाङा हारि सिबिनायनि बाथ्राखौ जुदि बिराद माने सानोबा मोनसे समाव बिथाङा एजेपि मोनसे राजखान्थि हान्जायाव बाहागो लादोंमोन बा जয়েन जादोंमोन। दा जे हान्जायाव बा जे पलिटिकेल पार्टियाव बर' हारिनि जेबो इस्युआनो गैयामोन, अब्ला बिथाङा बबे साननाय हनायजों बियो बे हान्जायाव हाबदोंमोन, बे बाथ्राखौबो जोङो एसे आसरित नाङो। क'क्राझार जिल्ला एबसुनि हांख्रायनाय बादि बेयाव बाहागो लाफैनाय एबा बेयाव खौरां बुथुमफैनायनि थाखाय खौरांगिरि नोंथांमोनखौ जों साबायखर बावदों। आथिखालाव बिसायख'थिनि थासारि, बे बिसायख'थिनि थासारियाव आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव माखासे सुबुंफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गोबां रोखोमनि बाथ्रा बुंनायफोरखौ जों नुबाय थादों। बिनि थाखायनो स्पेसियेलि जोङो कास्टम बसुमतारी, जाय बिपिएफनि दैदेनगिरि, बिथाङा गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बाथ्रा बुंदों। मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायावबो गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनि सायाव जों माखासे खेंफोरथि होनो थाखाय नोंथांमोनखौ हांख्रायदों, दा रायजो राजाफोरखौ अबगत खालामनो थाखाय। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि निति आदर्शखौ बिथाङा जोगारनानै थांनाय सासे सुबुं, आरो बिथाङा दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ खुनु बेबायदि सोंखारिनाय एबा क्रिटिसाइज खालामनायनि जेबो अधिकार गैया होननानै आं सानो। दा बिथाङा बिपिएफनि सासे किं मेकार बायदि गावखौनो साननानै लानायखौ जों नुनो मोनदों। जों मिथिया गाबोन समफोर बिपिएफनिफ्राय बिथाङा किक आउट खालामजाबा बबे जायगायाव थागोन, बेखौ जों साननोनो हाया। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानो होखारजादोंमोन, मानि थाखाय बिथांखौ एक्सपेल खालामनांगौ जादों, बे गासै बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुङाखै बा सोराङाव लाबोआखै। बिथांनि पार्सनेलिटि, बिथांनि फिउचारखौ नायनानै बा जोङो हिउमेनिटि ग्राउन्डआव बे बाथ्राखौ साननानै बिथांनि इन डिटेल बाथ्राफोरखौ बुंनाय जायाखै। दा गोनां जायोबा बिथांनि गासै बाथ्राफोरखौ जों बुंनो गोनां जागोन। बिथाङा बिराद हारि अनफावरि बायदि माखासे बाथ्राफोरखौ, हारि अनसुला बायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंनायफोरखौ जों नुबाय थायो। दा दरं उदालगुरि बियाबनि एनडिएनि बिजाथिखौ जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सार्थनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो माखासे जातीय इस्युफोरखौ जोङो आदाय खालामनो थाखाय एनडिएनि बिजाथिखौ जोङो सापर्ट खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथाङा रायजो राजाफोरखौ खावलायदों। दा बे बिथिङाव बिथाङा गोबां रोखोमनि बाथ्रा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि फारसे बेबादि बाथ्रा सानला, आरो बेबायदिनो गोबां रोखोमनि बाथ्रा बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिगौ बा रायजो राजाफ्रा बुजिगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा हारियाव बबे समाव गोनांथि जानाय समाव गावनो मोनसे डिसिसनजों सोलियो, आरो हारियाव खहा जानाय खुनु बेबायदि डिसिसन दिनैसिम लाबोफेराखै। दा बेखायनो बे बिथिङाव कास्टम बसुमतारी बिथाङा खुनु बाथ्रा बुंनायनि माने मोन्थाय गैया होननानै जों सानो, आरो बिथांखौ जों खावलायो राजनिति बिथिङाव बिथाङा सोरखौ मा बुङो बिनि सायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गावनि हान्जानि एबा गावनि मुलाम्फानि थाखाय एबसुखौ सोंखारिनाय बा एबसुखौ क्रिटिसाइज खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै जों बिथांखौ माने हुमखि होयो। बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि इन्ट्रेस्टआव इस्यु माखासे पेन्डिं दासिमबो जोंनि हारिनि गेजेराव इस्युसफोर दं, गोबां इस्युसफोर। दा बे गासै बिथिंखौ लानानै जोङो एनडिएखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सापर्ट खालामदों। दा बेबायदियै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा, माखासे पेन्डिं जानाय इस्युसफोर जेरै कार्बि आंलंनि
एसटि हिल्सनि इस्यु आरो जोंनि बिटिआर सिमा बारायनाय बेजों लोगोसे गोबां अनुष्ठान प्रतिष्ठान बेखौ माने खम समनि गेजेराव जोङो मोनफुंनांगौनि थाखाय एबा आदाय खालामनांगौनि थाखाय जोङो एनडिएनि बिजाथि जेरै क'क्राझार लकसभा समस्तियाव जयन्त बसुमतारीखौ आरो दरं उदालगुरियाव दिलीप सयकियाखौ बेयाव सापर्ट खालामनायखौ जोङो क्लियारलि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजाफोरनो फोरमायदों। कास्टम बसुमतारी बिथाङा हारि सिबिनायनि बाथ्राखौ जुदि बिराद माने सानोबा मोनसे समाव बिथाङा एजिपि मोनसे राजखान्थि हान्जायाव बाहागो लादोंमोन बा जयेन जादोंमोन। दा जे हान्जायाव बा जे पलिटिकेल पार्टियाव बर' हारिनि जेबो इस्युआनो गैयामोन अब्ला बिथाङा बबे साननाय हनायजों बियो बे हान्जायाव हाबदोंमोन बे बाथ्राखौबो जोङो एसे आसरित नाङो। आरो बिनि अनगायैबो आथिखालाव जे बिपिएफ हान्जाया बिथांमोननि हान्जाया मोनसे गिलु फालु मोनसे माने 6टा कमिउनिटिसनो एसटि होनायनि जे बाथ्राफोरखौ दायो बुंबाय थादों आरो बिथांमोना देरहालाङोबा बे खामानिखौ मावनायनि जिहेतु बाथ्रा बुंदों। एफा हारि अनसुलाबा हारिनि सायाव एथ' सिन्था गोनांबा बे हारियाव खहा जानो थांनाय मोनसे जे इस्यु 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायनि बाथ्रा बुंनाय बिनि सायाव मानो बिथाङा जेबो बाथ्रा दिखाङाखै एबा बेखौ मानो जेबो अबजेक्सन खालामाखै। दा बेखायनो जों सानो बिथाङा जेराव माने गावहा बेनिफिट जायो गावहा लाब जागोन बेबायदि बिथिङाव हारियाव खहा जानाय बा हारियाव लाब जानाय बेजों बाथ्रा गैया बादिसो जों मोनो। बेखायनो बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ एबा बेबायदि बाथ्रा बुंनायखौ बन्द खालामनांगौ। जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा हाबा मावदोंमोन बे समाव जों बयबो बिथांखौ रेसपेक्ट खालामोमोन आरो बे समाव बिपिएफनि हेंथायै बिपिएफनि कारापसन दुर्नीति बायदिसिना बाथ्राखौ लानानै खोथा बुंबोनानै बिपिएफनि हेंथायै भट बिदोंमोन आरो दा बिथाङा बिपिएफनि जानानैनो माने बिपिएफनि थाखायनो भट बिफिनदों। दा बिथांखौ गावनि आथिङाव माने रुवाजों दाननानै लानाय बादि जोङो मोनो। बेखायनो बे फारसेबो बिथांनि सायाव जोङो एसे आसरित बिथांखौ नाङो आरोखि आसरित मोनो। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसएपी पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिव साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, एमडीएफ जाली काटिं, ल'ग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।